दिनै जोंनि गहपुराव थानाय बर' हारिखौ मा जोगारनोसै नामा जोंनि बे गहपुरखौ माने बिटिआर आवहाय सोसननायावहाय एबसु एबा फरायसा आफादनि मैखोम बाहागो लानाय आसाम एकर्ड बे आसाम एकर्डफ्रा दिनैसिमावबो इमप्लिमेन्ट खालामाखै एकर्ड मा जुगावनो बे एकर्डफ्रा जानानै थांदों हालामनि बर'फोर एबा बिटिआर आव बर' गामिफ्रा हाबदों होनना बुंनाया माब्लाबाबो जानाय नङा मानो होननानै बुङोब्ला बेवहाय मैखोम बाहागो लानो नांगोन बेनिफ्राय दानख'नो नागिरनाय बेबादि दैदेनगिरिफोरबो नुनो मोनदों जोङो बेफोरखौ आं बुंनो सानो बेफोरबादि मानसिया हारिनि माने गिदिर मोनसे जेंना जोङो जे बिटिआर जादों होननानै जे सोबख'जानाय जोबाखै बे नङा नाथाय जों दासिमबो गुबुन हारिनि नोजोरनिफ्राय जों दाबो बारग'आ जोंनि गहपुर हालामाव थानाय जिथु बर' जाथिफोर दङ बे बर' जातिफ्रा बेवहाय जों गसंनो नांगोन आरो खौसेथि जानानै गोख्रों जोङो भइस होनो नांगोन बे समावहाय नोंथांखौ धन्यबाद होनाय जादों दिनै जोङो नायोब्ला जों नुनो मोननो हायो जों गोबां बोसोर जोङो आन्दलन खालामबोनायनि गेजेरजोंहाय जिहेतु बिएससि बिटिसि आरो दायो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंहाय जे गहपुर बे ओनसोलाव थानाय जोंनि जि बे राजपुर गामियाबो जे दायो बिटिआर आवहाय अन्तर्भुक्त जाबाय बिनि थाखायनो जों फैबाय थानाय बे फैगौ जिहेतु सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसि एबा बिटिआरनि इलेक्सन बे इलेक्सनाव जों सोलिबाय थानाय दायो जि सरकाराव दं अर्थात इउपिपिएल जाय सरकारनि गेजेरजों बे एग्रिमेन्टआ फैदोंमोन आरो गोबां माने बेनि गेजेरजोंल' नङा जोंनि जितु बर' फरायसा आफाद बिथांमोननि मैखोम नाजानायनि गेजेरजों दिनै जे बे बिटिआरआ जोंनि बे राजपुरा हाबबाय बिनि थाखायनो जोङो बे सोलिबाय थानाय जितु इउपिपिएल सरकार जों बेयाव जोङो भट होनो एबा बे सरकारानो जानो नांगौ होननानै जों थिरां खालामदों गोबां एखद जानानै थांबाय जोंनिसिम बायदि बायदि एखद जानानै थांबाय जोंनि बिटिआरआव सिगांनि समफ्रावहाय सिगांनि दैदेनगिरिया बे बिषयाव बुंनो थाङोब्ला जोङो गोबां दुखु दङमोन गिबियावहाय जोङो आन्दलन खालामदोंमोन आन्दलन खालामनायाव जोङो नायोब्ला जों नुनो मोनो 83 आव जोङो गोबां सैनो गोनां जादों बिनिफ्राय 89 आव जोङो न' सावजानो गोनां जादों बे मोनफ्रोमबो आन्दलनाव गहपुर हालामाव थानाय जितु बर' हारिफोर बे बर' हारिफ्रा मैखोम बाहागो लादों आरो बेनि गेजेरजों जों नायोब्ला जों नुनो मोननो हायो बिएससि एकर्ड जाबाय बेवबो जोंनि गहपुरा थालांदों बिटिसि एकर्ड जाबाय बेवबो जोंनि गहपुरा थालांदों आरो थार्ड टाइम बिटिआर जितु एग्रिमेन्ट पिस एग्रिमेन्ट बेवबो जोंनि जितु गहपुर बे गहपुर हालामा थालांदोंमोन बेयाव गोबां दुखु फैदोंमोन जोंहा जेब्ला जितु ड्राफ्ट एग्रिमेन्टखौ जोङो नुनो मोननो हादोंमोन जोङो नुदोंमोन जे माने हलंगि डिस्ट्रिक्ट बे जानो थांगासिनो दं बे ड्राफ्ट एग्रिमेन्टफोरखौ नायनानै जों गोबां खुसि मोनदोंमोन नाथाय जेब्ला 27 जानुवारि 2020 जितु बे एग्रिमेन्टआव जेब्ला कमप्लिट जोङो निउसफोरखौ नुबाय जोंहा गोबां दुखु माने सोमजिदों एबा गाबखांनाय फैदों दिनै जोंनि गहपुराव थानाय बर' हारिखौ मा जोगारनोसै नामा नेवसिबाय नामा जोंहा जेबो माने बर' जाति हिसाबै माने थांनानै थानायनि जोंहा माने राहा लामा जोंहा जेबो गैलिया नामा नैबे मोनसे दुखुआ जोंना सोमजिदोंमोन आरो ओरैबायदि मोनसे दुखु सोमजिदोंमोन जानो हागौ जितु बिएससि बिटिसि आरो बिटिआर जि एकर्डफ्रा जानानै थांबाय बे जानानै थांनायनि गेजेरावनो जानो हागौ बड'लेण्डआबो बिसिमल' बे सिमा जानानै थासिगोन जोंनि जितु गहपुर हालामाव थानाय जाय हालामाव थानानै मैखोम बाहागो लादोंमोन बे बाहागो लानाय जे बर' हारिफोर दङ बे बर' हारिफ्रा बे बर' एबा बिटिसि आवहाय माब्लाबाबो हाबनाय नंलिया एबा जों बर' रायजोआव जों माब्लाबाबो थाफानो मोननाय नंलिया होननानै बे साननाया जोंहा फैबायमोन आरो बड'लेण्ड जायोब्लाबो बे जिखिनि बिटिसिआ एबा बिटिआर एग्रिमेन्ट जानानै जि थाबाय बेसिमावनो माने सिमाबद्ध जानानै थासिगोन होननानै जोंहा साननाय दङमोन आरोखि दायो बिटिआरआव हाबबाय नाथाय दायो दा बे गोबां माने मोनथाम एकर्डनि गेजेरजोंहाय जोबथा मुहूर्तआव दिनै जोंनि बर' फरायसा आफाद बे बर' फरायसा आफादनि मैखोम नाजानायावहाय जे जोंनि बे राजपुर गामि एबा गहपुर हालामाव थानाय माखासे गामिफ्रा दासिमाव जे बिटिआरआव हाबबाय बिनि थाखाय जोंहा जोबोद गोजोननाय दङ आरो जों वेलकाम खालामदों बेखौहाय आरो जोङो आसा खालामबावदों फैगोन दिनफोराव जि थालांबावनाय जोंनि गहपुर हालामनि माखासे बर' गामिफोर दं बे गामिफ्रा बे बिटिआरआव
हाबगोन एबा सोसनजागोन होननानै जों आसा खालामदों आरो बेखौ मावनांगौहाय दिनै गोबां खामानि थाबावगोन होननानै आङो फोथायनाय थादों। दा नोंथांमोना दा देरसे समस्यायाव बर'फोर थांगासिनो दं दा बेयाव नोंथांमोना सोर सरकारखौ फैजानो लुबैदों? जोङो बे दायो जेरैबायदि जों बिटिआर सरकाराव बिटिआरआवहाय जों हाबबाय दा फैबाय थानाय जि इलेक्सन एबा जानो थांगासिनो दङ बे जानो थांनाय भटआव जोङो जि सोलिबाय थानाय जाय सरकारनि गेजेरजोंहाय दैदेननायनि गेजेरजोंहाय दिनै बे गामिया एबा राजपुर गामिया बा गहपुर हालामाव थानाय बर' गामिफ्रा जि बिटिआरआव हाबबाय दा बेनिखायनो फैबाय थानाय दिनाव एबा बे फैगौ सेप्तेम्बर जि इलेक्सन बिटिआर इलेक्सना जानो थांगासिनो दङ बे जानो थांनाय इलेक्सनाव जोङो जि दायो सोलिबाय थादों इउपिपिएल जों बेखौनो मदद होगोन होननानै एबा जों देरहाहोनो थाखाय जाय केन्डिडेटआ इउपिपिएल नि थाखायहाय केन्डिडेट एबा मोनगोन जों बेखौनो देरहाहोगोन होननानै भट होनानै देरहाहोगोन होननानै जों थिरां खालामो। गहपुर हालामाव इउपिपिएलनिफ्राय माबाफोर इनफ्रास्ट्राक्चार माबाफोर अनसुंथाइफोर माबा मोनसे स्किमफोरनि खोथा बेबायदि खामानि मावगोननि आसाफोर होदों? औ खामानि मावगोन होननायनि आसाफ्राथ' दाथ' हाबदोंल'सो नालाय दा फैदों फैयाखै नङा फैदों गिदिंदों बिथांमोननि माखासे स्किमफोर दं जे स्किमफोरखौ माखासे डकुमेन्टसफोरखौ जोङो हरनाय जादों जेरैहाय माखासे स्किम आं मोजाङै मिथिया दासिमावबो आं स्टाडि खालामाखै अब्लाबो माने जिथु माखासे बिसयफोर दङ अनसुंथाइफोर दं जायखौ माने मोनोब्ला माने जोंनि समाजा व्यक्तिगत नङा समाजा जे उन्नति जागोन बा एरिया उन्नति जागोन बा मोनसे समाजा उन्नति जागोन जों बेफोरखौहाय जोङो एप्लाइ खालामदों आरोखि बेनि गेजेरजों गासैबो जाजोबखानांगौ एबा बेयो फैखागोन होननानै नाथाय जों बेखौ फोथाया मानो होननानै बुङोब्ला जि एकर्डजों जानांगौ होननानै जे एक्सपार्ट कमिटि दानाय जादोंमोन बे एक्सपार्ट कमिटिखौ जों नाहरब्ला जों नुनो मोननो हायो 2020आवहाय जों नायब्ला जों नुनो मोननो हादों बे एक्सपार्ट कमिटिनि गेजेरजों खुनु मोनसे खामानिखौ मावफुंनायखौ जोङो नुनो मोननो हादों आरो एकर्डनि गेजेरजों जे गासैबो जाजोबगोन बेखौ जोङो माने नुहुराखै आरो मानो होननानै बुङोब्ला जोंनि बे गहपुरखौ माने बिटिआरआवहाय सोसननायावहाय एबसु एबा फरायसा आफादनि मैखोम बाहागो लानाय दं जायखौ बिथांमोना गोबां खस्थ' खालामदों आरो गामि गामि हाबदों खबर लादों गावबुराफोरजों लोगो लादों गामिनि दैदेनगिरिफोरजोंहाय लोगो लादों आरो बेनि गेजेरजोंसो बिथांमोननि नाजानायजों एबा सेस्था खालामनायजों मैखोम बाहागो लानायनि गेजेरजों मावनायनि गेजेरजोंसो जादों होननानै जोङो सानो आरोखि आरो जों बेखौ मोगथां महराव जों नुनो मोननो हादों मानो होननानै बुङोब्ला जेरैहाय आसाम एकर्ड बे आसाम एकर्डफ्रा दिनैसिमावबो इमप्लिमेन्ट खालामाखै एकर्ड मा जुगावनो बे एकर्डफ्रा जानानै थांदों नाथाय बे एकर्डनि गेजेरजों जाजोबगोन बेबादि साननानै जानो हागौ बे माविखाय जायाखै खिन्थु मावनायमोनब्ला जागौमोन खोमा थिग दिनैहाय बे बिटिआर जिथु एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टनि गेजेरजों गासैबो जे गहपुर हालामनि बर'फोर एबा बिटिआरआव बर' गामिफ्रा हाबजोबनांगौ होननाया माब्लाबाबो जानाय नङा मानो होननानै बुङोब्ला बेवहाय मैखोम बाहागो लानो नांगोन मावनो नांगोन मावाब्ला बे एग्रिमेन्टनि गेजेरजोंल' जोङो जाजोबगोन होननानै सोनाबनानै जायफ्रा बुंबाय थादों बे बिथांमोना बेखौहाय गावनो बिथांमोना मिथिनाया गाहाम बे माब्लाबाबो एकर्डनि गेजेरजोंहाय जे जाजोबगोन बे जाया रायजो राजा बिथांमोनखौ गहपुर हालामाव थानाय बर' हारि बे गासैबो जोंनि बर' हारिफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानदों खुनु मोनसे दाङाबाजि जायालासेनो जोङो जि फैबाय थानाय जि इलेक्सन दङ बे इलेक्सनावहाय जोङो जि सरकारनि गेजेरजों दा सोलिबाय थानाय सरकारनि गेजेरजों आरो मैखोम जिथु जोंनि बर' फरायसा आफादनि नाजानायनि गेजेरजों जे बिटिआरआ गहपुर हालामाव थानाय बिटिआरआ हाबबाय बेवहाय जोङो मैखोमै जों बे भट होनायाव जों बाहागो लानो नांगोन आरो बेखौनो आं आपिल खालामनो नागिरदों जे माखासे जिथु हाबबावगोन गामिफोर दङ हाबनो नांगौ एबा सोसननांगौ गामि दङ बे गामिफोरनि मोनफ्रोमबो आफाद एबा दैदेनगिरिफोरनिसिम आं बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे खुनु मोनसे भुल बेखौ जेन बुजिया आरो साफ्रोमबो बे सोसननांगौ जेन बाहागो लायो आरो माखासे थांनाय दिनफोरावहाय माखासे जाथायफ्रा जालांदों माने बिटिआरनिफ्राय दानख'नो नागिरनाय बेबादि दैदेनगिरिफोरबो नुनो मोनदों जोङो बेफोरखौ आं बुंनो सानो बेफोरबादि मानसिया हारिनि माने गिदिर मोनसे जेंना बे जेंनाफोरखौ जों सुस्रांनो नांगौ आरो बेफोरबादिया गावनि लाबालाबनि थाखाय बियो माब्लाबाबो जानो नाङा मानोना समाज सिबिनाय बर' हारिखौ लुखांनाय मानोना जोङो दिनैहाय जों नायब्ला जोङो नुनो मोननो हायो जों सोबख'जानायाव दङ दासिमावबो जोङो जे बिटिआर जादों होननानै जे सोबख'जानाया जोबाखै बे नङा नाथाय जों दासिमबो गुबुन हारिनि नोजोरनिफ्राय जों दाबो बारग'आखै जोंखौ माने बर' हारिखौहाय जेब्लायबो माने गादबनो एबा सोबख'नो
एबा मा होननानै बुंदों मोनफ्रोमबो जौगाथायनि बिथिङावहाय जोंखौहाय नारसिननानै दोननो नागिरनायावहाय जेब्लायबो बे गुबुन हारिफ्रा नोजोर होबाय थायो आरो बे नोजोर होनायावनो दिनै जोंनि बर' माखासे दैदेनगिरिफ्रा फानावहाय गोग्लैदों माखासे थाखा फैसानि लबनि थाखायहाय बेबादि फानाव गोग्लैनानै बर' जातिखौहाय अलखदाव खोख्लैबाय थादों आरो फैबाय थानाय दिनावहाय जोंनि गहपुर हालामाव थानाय जिथु बर' जातिफोर दङ बे बर' जातिफ्रा बेवहाय जों गसंनो नांगोन आरो खौसेथि जानानै गोख्रों जोङो भइस होनो नांगोन आरो जोङो जोंनि बर' जातिखौ जों खौसेयाव दोननानै जोङो फैगोन दिनफोरावहाय जौगाथायनि मावलांनांगौ हाबाफारियावहाय सोबख'जानायनिफ्राय गादब जानायनिफ्राय नारसिन जानायनिफ्राय जोङो उदांस्रिखौ जों जेब्लायबो जों लाबोनायाव जों नाजानो नांगोन।